ओमफ्राय सिब सिब साबाय थादोंब्ला बेनिबो मोनगोन। औ बिदि आरो मुलि गोथांजों देना हरो आङो। बेबायदिनो ब्लाड केन्सारनि मोदोमजों थै गनाय, गन्थंजों थै गनाय आरो आहार सानाय बहुद बेबायदिनो आरोबाव दङ पेरालाइज। जाफोर नोंथांमोननिसिम आं मोनसे भिडिअ देखायगासिनो दङ। दा सासे आयंनि जे मुलि गोबां मुलिफोर मोनगोन, जेरैबायदि जेनेबा गारमायाव टन्सिल जानाय मा जानाय बेनि मुलि मोनगोन आरो नोंथांमोनहा भिडिअखौ नायबानो जाबाय। आं नोंथांमोननो देखायनो आयौ एफाबां थेमा गोजाखाना। औ नोंसोरो जेनेबा मानि मुलि मोनो? खर' गिदिंनाय, मा गिदिंनाय, गेस्ट्रिक आलसार बिदि आरोखि। प्लेट टन्सिल गासिबो मोनजोबखायो। औ मोनजोबखायो। सोरबाफोर बेबायदि जानानै थानाय दंबा कल खालामनो हागोन आरोखि। आं बे आयंनि नाम्बारखौ होना होगोन। नामा आयंनिया सुमिल होनोमोन नामा ना आयं? टाइटेला मा? नार्जारि। नार्जारि। बेयावनो नै गोबां नोगोद बुरजा बस थेमा दंखायो आरोखि। मा मानि मुलि मोनो आयं जेनेबा? ब्लाड केन्सारनि मोनगोन, टन्सिलनि मोनगोन आरो मा होनो चाइनिसनि मोनगोन, सखा गोसोम, गुमु गुफुर, कालाजार बिदि गासैबो मोनजोबगोन। ओमफ्राय सिरिया फारसे गोलै फारसे गिदिर बेखौ मोनगोन। आरो सोरबाफोर गोलोन्दै जादोंब्ला गोलोन्दैनिबो मोनगोन। जेनेबाथ' ओरैबायदि दा हिनजावफोरनियाव ओरैबायदि जायो आहाराव जेनेबा माबा मोनसे केन्सार जानाय गारायफोर जायो, बेफोरनि मोनगोन ना मोना? औ मोनगोन। औ ओमफ्राय सिब सिब साबाय थादोंब्ला बेनिबो मोनगोन। औ बिदि आरो मुलि गोथांजों देना हरो आङो। ओमफ्राय जेनेबा गाराय लाइब्रि गासैबो फाहामजोब्बाय आङो। बेनाव आहार सानायखौ कल खालामनो हागोन ना? दा आयंनि न'आ बबाव? आंनिया फाथाबारि। फाथाबारि। खैरोबारि। आदसा फाथाबारि खैरोबारि। बिदि आरो बेमारखौ माने ओइ पेरालाइसखौबो होदों, टन्सिलनि होयो आरो गोबां बेबायदिनो ब्लाड केन्सारनि मोदोमजों थै गनाय, गन्थंजों थै गनाय आरो आहार सानाय बहुद बेबायदिनो आरोबाव दङ पेरालाइज। आरो मा होनो टन्सिल बे गोदोना नांथे मोननाय, गेस्ट्रिक आलसार बेफोरबायदिखौ आङो मुलि थियारि खालामनानै फाहामो। बेनिफ्राय आरोबाव दङ गोरलै उन्दैफोरनि बे एक्सिरिया फारसे गोरलै फारसे गिदिर बेखौबो आङो फाहामगासिनो दं। बेबायदि आरोखि। आरो बेबायदिनो आरोबाव दङ बेमारफोर मोनसे मा होनोमोनलायो सखा गोसोम, गुमु गुफुर, खाला आजार बेफोरखौबो आं फाहामो। पेरालाइस हमनाय बेफोरखौबो आं फाहामो। खोनाबायना रायजोफोर नोंथांमोना बे आयंनि बुंनायखौ? नोंथांमोना बे आयंनाव सुमिल नार्जारि ना बसुमतारि होनदोंमोन आयं? नार्जारि। बे आयंनाव बे खैरोबारि फाथाबारि गामिनि। दा आं आयंखौ सान्थिफुराव लोगो मोनदों। नैबाव टन्सिलनि मुलि लादों आरोखि। बे टन्सिल जानाया जेनेबा सेब मोनो, गारामायाव सिथर जाजोबो, जे जिबा लावो। बे मुलिखौ नोंथांमोनहा जुदि नांगौब्ला बे आयंनाव कल खालामनो हागोन। आं नोंथांनो नाम्बारखौ डिसक्रिपसनाव होनानै जाबाय आरोखि। जिखुनु हक जाया बे आयंआ जेराव लोगो हमनो गोसो बावनो थांनानै हैयो आरोखि। हैयोना आयं? कल खालामनो हागोन बे आयंनि नाम्बाराव। गोबां मानसिफ्रा हामनायखौ मोनबायबो आरो गोबां मानसिफ्रा कल खालामनानै बेनाव मुलि लायो आरोखि। नै दा आंबो लाबाय आरोखि। नोंथांमोना जायफ्रा मुलिखौ नांगौ बे आयंनि नाम्बाराव कल खालामबानो जाबाय। कल खालामनानै रायज्लायहरबानो जाबाय।